Hi guys, नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बयखौबो बरायबाय। एक्चुअली गोबाव जाबायमोन भिडिअ लाबोनो मोनिया। माइ गायबाय थादों आरोना न'आवहा, ओमफ्राय माइ गायनानै ओरैबायदि गोसोम जाबाय आं। माइ गायबाय थादों, ओमफ्राय जोब्बाय आरोना जोंहा दायो, बेनिफ्राय खोथिया थिलि दंबावो एसे, ओमफ्राय माइ गायनानै एसे लोमजादों आरोना आंबो। बेनिफ्राय दा बेखायनो जों गगामुखआव थांनो नागिरदों ना, जोंनि गगामुख टाउनाव। बेनिफ्राय नोंथांमोनाबो इन्ट्रेस्ट दंबा नायलांदो, ससे ब्लग भिडिअ लाबोदों आङो। जोंनि गगामुख टाउनखौबो नुगोन आरोना। दायो जोङो थांनोसै आरो। दायो जोङो जोंनि गगामुख हस्पिटालाव थांगासिनो आरोना। नोंथांमोना नुगोन आरोना जोंनि गगामुख हस्पिटालखौ माबायदि। एक्चुअली जोबोद फुराना आरोना, बारा एसेग्राब माने क्लिनबो नङा आरो, सरकारि हस्पिटाल। नैबेनो गगामुखनि हस्पिटाला। जोंहानि आबै बियो। नै दायो जोङो फैफिनबाय न'आवहा। बेनिफ्राय हस्पिटालनि माबाफोरखौ सिङाव भिडिअ खामाखै आरोना, आं खामनो बानानै। खामबालाय हायोमोन, बाट आङो बारा इन्ट्रेस्ट मोनासै आरोना सिङाव भिडिअ खामनो, बेखायनो खामासै।
दायो फैफिनबाय लामायाव दं आरो भिडिअ थाबै लोगो मोनफिनगोन मेंबाय गैला ओंखाम उखैजोब्बाय आंखौ